हेलो फ्रेंड्स, गिबियावनो गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं दा नै थालिर बागानाव बेरायनो फैदों। थालिर बागानानो जों बिराद माने गाज्रि जाजोबना दङ। थालिर बिलाइ हादोंमोन आं दहाय फुङाव, माने गारनो सम मोनाखै। जोंना लोगोफोराबो बेस्थ', माने सासेया माइ हादों, ओमफ्राय सासेया माने कलेजाव थांदों, बेखायनो हारसिं माने गारस्लाबनो हायाखै बिलाइखौ, एसे माने गाज्रि जानानै दङ। दहाय फुङाव हादोंमोन आङो बिलाइफोरखौ, माने गाज्रि जाना दङमोन, ओंखायनो हाबाय। गाबोनफोर गारगोन नैबे थालिर बिलाइखौ, माने हारसिंखाय हास्लाबाखै आरो गारनो। फिथाइया थालिर फिथाइ गोदान ओंखारदों। नैबे थांनाय बोसोराव गायनायमोन, ओमफ्राय फिथाइया गैला बारा, माने फिथाइखौ फानजोबनाय जाबाय। थालिराबो माने जाबायदि मोजां जानांगौमोन बेबायदि माने मोजां जायासै। मानो होनना बुङोब्ला जोङो माने थालिर गायनाय जोंना लोगोफोराबो देग्लायसो फार्स्ट गायनाय बायदि, माने गोदान गायनाय, बेखायनो जोङो मोजां खालामनो हास्लाबासै। माने माबायदि मोजां खालामनांगौमोन, ओमफ्राय मा समाव माने हासार होनांगौमोन, बेफोरनि माने जोंहा बारा आयदा गैयामोन नालाय, ओंखायनो जोङो जाबायदि मोजां खालामनो नांगौमोन बेबायदि मोजां खालामनो हायाखै। नैबे गोदान ओंखारनाय थालिर फिथाइया, नैबेबो गोदान ओंखारनाय। जोङो देग्लाय मोजां खालामनो नाजागोन। माने एसे माने आयदाखौ मोनबाय जोङो। गिबि फार्स्ट हिसाबै माने आयदाखौ मोनाखैमोन जोङो, माबायदि मोजां खालामनांगौ। एबार जोङो मोजां खालामनो नाजागोन। ओमफ्राय नैबे देग्लाय गायबावदों गोदान, नैबे बागाना देग्लायसो गायनाय। नैबे देग्लाय जोङो माने 1000सो फुलि गायबावनाय जादों गोदान। ओमफ्राय थांनाय बोसोराव जोङो माने 400 दालल' फुलि गायदोंमोन। देग्लाय जोङो 1000 फुलि गायबावनाय जादों। नैबेनो जोंना गोदाना। नायनायला लोगोफोर, एसे माने दासो मोजां जाहांदों थालिरा। दाखालि सप्तानैसो सिगाङाव माने हासार होखांबाय। दा माने अखाबो बारा मोनाखै नालाय, बेखायनो बारा बिफाङा मोजां सेहेरा जायाखै। जोङो साननैसो थानानै मेचिनजों माने दै सोगोन बेहाय। ओमफ्राय हाग्राफ्राबो बारा माने थैजोबाखै नालाय, एसे माने नोंथांमोना थालिर बागानखौ मोजां नुदोंब्ला आंनि बे इउटुब चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो थाखाय गासैखौबो अननानै खावलायबाय। गोजोन्थों।